मारैमोन लागाव होखाव जिफोर होजोब आलु एवदोंलै आलु फ्राय खालामदों सानथौस बसुमतारी 9थासिम जालायबाय औ 9थासिम जालायबाय सैतान बसुमतारी Santos itu bang tuh bawa Munas Narjari dia lagaw Seitonat Bsumtari adai Seitonat 9थासिम औ बिसास बेसे गोबावजोंसो फैलायबाय दिनै फैलायबाय साल्टेमोन कमेन्ट एकदम सिफोरलायनाय हो सोर ओंखाम जाखोरा गाबोन फै टाइम मोनालै 50K जायोब्ला पार्टि औ बे नोंसोर भिडिअफोरखौल' शेयार खालामना होनांगौब्रा आं गिभावे लाबोगोन ना 50K जाबा भिडिअफोरखौ एकदम जिफोर होजोबलायनाय शेयार खालामना होनांगौ आं भिडिअ हगारबाथाय माजा होनलायना हगारना होखानांगौ ओंखाम जाखांबाय जायाखै आं जायाखै नोंसोरलाय जादोंना जायाखै ओंखाम जादोंना जायाखै नोंसोरो लायखो जाखांबाय आदै नाफाम दालि जहल बानलु बाथोनसो वाव मासि गोथाव बिराद गोथाव मोनथारबायलै नोङो सलेट खोन्थाहरखाबाय बेब्रा मानसिफ्राबो कमेन्ट होलाबाय मा सासेल' कमेन्ट होनो बिलाय आइसोर सासेल' बेबायदिबा बोरै जानो आदै नायथ'ला एमबि
Khatam. Okay, khatam. Ôi, kia ra phi cơ. Kia ra phi cơ. Hả? Tôi naik mulai MB. Tadi John naik kadang good night. Oh, good night. Mari dong babu mozang lei. Ika Basumatari. Moजां. Profile दोनबा एसे साफासिन नुयो profile दोनाना नोंसोरो क्या भी मालूम नहीं जवाबदारी क्या भी नहीं mari dong babu मोजाङै dong Gita Basumatari Darmen Boro Hi Bangalore hello Bangalore Marina Vlog hey मोदोम फैलायबाय Hi एवनाया मा खबर आदा मोजां एवनाया मोदोमलायदों आलु फ्राय खालामदों आलु एवदों थावाव आलु गोथाव मोदोमखादों ले लेके अब हाथ से खाना वगैरह से ना क्या खाया अच्छा रखा हुआ है ना
जाबाबो आलु जायाबाबो आलु जेसाय हाजोआरि मा खालामगोन ओमफ्राय भाई आलुखौ लाब्रा एवगोन लाब्रा कास्टमारनि निजोम नार्जारि ओइ आदा हेलौ फंबाय लाइक खालामना हो बिराद गोबावनि उनाव दिनैसो एलबि होदों आङो नोंसोरजों रायलायनो होननानै कमेन्ट खालाम जिफोरलायनाय ओइ मा नागिरदों नोङो गैस चला गया निजोम नार्जारि बहा थायो आदा आं बेंगलराव थायो फंबाय अरजिं नार्जारि मा जायगायाव दं आं बेंगालराव दं बेसे यार्स जाखो नों आं जाबायलै लावबाय 12-13 बोसोरसो जाबाय नैलै एलबि होदों आं बे इउटुबावसो फेसबुकआव फिसासोलै आंना फेसबुकआ गिदिर नङा इउटुबासो निजोम नार्जारि अरगें नार्जारि ब्र हेलौ ब्र हेलौ ब्र दे नों कल फरायथ'सै बेसे यार्स जाखो नोंनो बेसेबां यार्स जाखो नोंखौ बैसो जाखो नोंखौ बैसो ना मा होनदों बेसे यार्स जाखो नों खामानि मावनाया दा खामानि मावनाया बे कमेन्टखौ दानफिनबाय मोनसे बिराद गरम बिसिना जायगाया बिराद गरम दा नै हावराव जोंनासो थान्दानो माथो रावबो कमेन्टआनो हरा ओइ रायज्लायखालै नोंहा दे tap komen mà mực hàng người ăn mà để bao giờ mà mực hàng người ăn deh alu udah nggak tahu alu tap komen kalam lade tap komen kalam lade गैस स्लो हो गया यार क्या करे क्या करूं क्विक आंखौ गोबां मानसिफोरनि गेजेराव सोरबा कमेन्टआव बुंहरो हाग्रामा महिलारि सारा देरहाबाय बिपिएफनि मानसि सानो आंखौ फाग्ला
बिपिएफआ देरहाब्लाबो इउपिपिएलआ देरहाब्लाबो जों मावना जाखानांगोनब्रा सोरबायदि मानसिया गाज्रि मावदों बैखौलाय एसेब्लाबो बुंखागोन ना जों पाब्लिक हिसाबै नङा होमबा जों पाब्लिकसो पाब्लिकआलाय जों जाय मोजां मावा बेखौ एसेबाबो बुंखागोन ना हाग्रामाया मोजां मावा हाग्रामाया बुंजागोन जोंजों गयो फाग्ला हाग्रामाया मालाय गगोन थैनोबो गवालै मोजां मावबासो मोजां मावाबाथाय रावबो बारग'आ जावनांगौथाय जावखागोन के भयो मलाई नदेखा ना यार के भयो अन्त भन के भएको छैन के हो लाइफमा के गर्छ कुरा गरिरहेछ मान्छे त छैन त कुरा यहाँ कमेन्ट गरिरहेछ त हो यहाँ मान्छे छ 46 जना मान्छे छ मजा गर हाग्रामा बनाउँदैछ कि मान्छे हाग्रामा महिलारि साराबो गवा प्रमद बर' साराबो गवा सोरबा दैदेनगिरि गिदिरानो जा जों सोरखौ मोजांखौल' मोजां बुंखागोन गाज्रिखौलाय बोरैथो मोजां बुंनो नङा होमबा जों पाब्लिकसो जों रावनिबो माबा नङा जोंनि भट बा जोंनिफ्राय रायजो राजानि देरहानानै रायजो राजाखौ मोजां मावाब्ला रायजो राजानि साननाय बायदिसिनाखौनो मोजाङै मावनानै होनो हायाब्लालाय जों बुंखागोन बा सोरनिबा जों माबा नङाना नोंनि अननायाव बेनोल' मोजां मावबालाय बाख्नाय जाखागोन आरो जाय गाज्रि मावगोन बे बुंजाखागोन बुंजानांगोनबो सोरबा इउपिपिएल पार्टिया देरहाबाबो जों मोनजाया सोरबा बिपिएफ पार्टिया देरहाबाबो जों मोनजाया जोंनो नांगौ रायजो राजाया सान्थि मोननाय रायजो राजानो लामा गैयैखौ लामा होनाय बबेबा जायगायाव दै गैयैखौ दैखर बायदिसिना बरिंफोर खुरना होनाय बैफोरबायदिसो जानांगौब्रा जोंनि गोलाव गिदिर सारमोना नङाबालाय बोरै जानोलै जों थांनाय समाव नुदों बर' बिमा फिसा न'खर गैजारोङिफ्रा बेसेबां हालाय हाफाय होखारजादों न' सिफायना होजादों मन्दिर मस्जिद गिर्जाफोर सिफायना होजादों अब्ला बुंखानांगोन ना मा बुङालासे सिरि थानांगौ नामा जोङो इउटुबार हिसाबै नङा होमबा बोरैबा खालामलायगोन ना बोरैबा जालायगोन ना नेपाल में 10 आदमी मिलकर ऐसा बात करता है तो क्या है ये जो बताया कमेन्ट थाबथाबाय दे नुवाखिसै बोरै जाखो ना कमेन्ट हरखायाखै नामा कमेन्ट हरदोंबाथाय बुंदो मोनसे टेक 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 लाब लाब थुना हरलाय नायनाया कमेन्ट हरनाया ना जायाखै हो गया फिर हम लोग फोन कर देंगे मा गोसोजों आं बावगारबावगोन ओमफ्राय मबाइलखौलाय देखायाव खस्थ' हा
मा मोखाङै आं बावगारबावगोन ओरैबो औ सेट सरि आंना कमेन्टआ थाबथाजोब्बाय रिप्लाइ होआखै होनना बुंनाङा र' एबारसो नायनोसै आं नै बेसे इयार्स जाखो नोंनि कमेन्टखौ थुनायावनो माबा जादों आंना ओमफ्राय गोबावथ' जाखाबाय आङो नोंनि कमेन्टखौहाय हाइड खालामनाय बा माबा नायनायावनो बिदि जादों डिउटि बेसे टाइमाव जोबगोन ब्र' डिउटिया जोबगोन आंना दायो 9टायाव माथो रिप्लाइ होआसै ब्र' कमेन्टआ हाइड जानानै दङ आंनियावहाय बेलेग मबाइलावसो फरायदों नै आं बेबायदि हाइड जाबाथाय बायोलै बे नों कमेन्ट मोनसे दानदोंना बेयावनो बिदि जाबाय आंना खबर सबर बोरै दं र' होनलायनानै नों बे कमेन्ट हरदोंमोन दा बे कमेन्टखौ नायनायावनो बिदि जादों कमेन्ट ओंखाराबाथाय बायोलां एलबि होनोबो कमेन्टआ आंनि मबाइलाव नुला नै बावसो नुसै नै बेखायनो आं एलबिखौनो दोनस्रानोसै बाय गुड नाइट गाबोनफोर लोगो मोनसै आं एलबि आंनि मबाइलाव नुवाबाथाय कमेन्ट नुवाबाथाय बायोलां